बे समाव गोसो जायोब्लानो अखा मोननो हासिगोन, जेब्लानो सानगोन अब्लानो अखा हासिगोन। नंगौ, भारतनि गोनोखोआरिफोरनि मोनसे सोमोनांथाव दिहुनथाय, जाय दिहुनथायखौ गुबुन हादराबो जोबोरैनो सोमोनांदों। भारतनि गोनोखोआरि आदबनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। जेब्लानो सानगोन अब्लानो अखा हासिगोन। दायो अखा बोथोरखौ सुबुंफोरा नेनो नांनाय नंलिया। भारतनि गोनोखोआरिफोरा 6 बोसोरनि उनाव बे गिदिर थांखिखौ जाफुंसारनो हादों, जायखौ बुङो आर्टिफिशियेल रेन टेक्न'ल'जि। आर्टिफिशियेल रेन आदबजों जोबोद सोमोनांथावै जाफुंसारनो हादों आईआईटी कानपुरा। आईआईटी कानपुर ओनसोलाव गंसे सेसना बिरखंनि गेजेरजों गासै 5000 फुट गोजौ अख्राङाव आर्टिफिशियेल रेननि टेस्टखौ जाफुंसारहोदों। बे आदबनि गेजेरजों हरखाब गोजौ अख्राङाव जोमै दाखिहोनो हायो। बेनि गेजेरजों सुबुंफोरा जेब्लाबो गोसो जायो अब्लानो अखानि दैखौ मोननो हागोन होननानै आईआईटी कानपुर गोनोखोआरि प्रफेसार मनिन्द्र अग्रवालआ फोरमायदों। बिथाङा बुंबावदों, ब्रेकथ्रु टेकनिकखौ हरखाब अखा हानाय थासारियाव खालामनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। प्रफेसार मनिन्द्र अग्रवालआ मिथिहोबावदों दि सिगां चीन हादराव आर्टिफिशियेल रेन टेक्न'ल'जिखौ बाहायखांबाय, जेराव चीननिफ्राय मदद बिनायाव मोनैनि भारतनि आईआईटी कानपुरनि गोनोखोआरिफोरा 6 बोसोर नाजायै हरखाब अखा हाहोनाय टेकनिकखौ जाफुंसार होनो हादों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे खौरांखौ फोरमायबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।